हेल' रायजोफोर खुलुमबाय आङो दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बियो सोरनिबा जाथायजों सोमोन्दो गैया हा, माने आंनि नैबे खर'नि जाथायजोंसो सोमोन्दो दं मिथिबाय दिनैनि भिडिअआ। मानो होननानै बुंब्ला नोंथांमोनहा नुखाबायना सिनायै गैला आसोलना ओरैहाय थांजोब्बाय निफ्रायबो बिराद खम जाबाय आरो उनजोंहाय लाइटफोराव भिडिअफोर बा फट' खेबोबा माने गैयै बायदि नुयो आरो दङ दंनाया बिराद गोरलै गोरलै ग्रथ जाबायमोन जानाया दा एसे ग्रथ जाफिनदोंमोन। आङो माने माखासे मेडिसिनफोरखौ मोजाङै इउज खालामाखैना आरो मेडिसिन इउज खालामबाय सानसे बाद सानसे इउज खालामबाय थानाय जायो माने दैलि जाया एखमबा मेगन मोदै बारा जायो बाहेरायाव थांनाय मानाय बे आरो जानायफोर थिग जायाना बेफोरनि जाहोनाव नैबे बुस्थुआ उरायलांजोब्बाय रायजोफोर। नोंथांमोनहाबो बिदि दं नामा सोरनावबा? जुदि दङब्ला आङो दिनै मोनसे मेडिसिनखौ सिनायथि होनो नागिरदों। बे भिडिअआ प्रमोसन भिडिअ नङा हा रायजोफोर, आंनि एक्सपिरियेन्सखौ आं नोंथांमोननो शेयार खालामनो। मानो होननानै बुंब्ला गोबां सुबुंफोरनानो माने हेयारफल प्रब्लेम जायो नङा होमबा? नायदो आंनाव बे गोबा जाबाय नैबेजों ओरै हाबलांबाय आरो नोरैहायबो डाब्लिउ साइज जाबाय आरोखि, ओमफ्राय नैबेहायबो माने गैलायानो होनजायो। दा बिनि थाखायनो आङो मोनसे मोजां माने मेडिसिननि मुंखौ नोंथांमोननो खिन्थाहरनो नागिरदों आरो आङो अर्डार खालामदों नै दाख्लै बावैसो। आं गोबाव जाबाय 1 इयारानो जानोसै इउज खालामनाया। दासिमाव बे मेडिसिनखौ आं इउज खालामामोनब्ला बेयो दोंसेबो थानाय नंलामोन आरो। दा सिगांजोंबाथ' फट' भिडिअफोर लायोबा माने दङ बादि नुयो, ओमफ्राय खिन्थु बोरैबा उनजोंहाय माबायोब्ला माने बिराद गाज्रि नुयो नङा होमबा रायजोफोर? मानसिनि महर एबा मानसिखौ मोजां नुहोग्रायानो खानायासो नङा होमबा? मानसिनि जे महर फेस काटिंखौ खानायनि थ्रुयैसो मोजां नुयो नङा होमबा रायजोफोर? खानाय गैयाबा माने अनेक रोखोमनि माने गाज्रिबो नुगोन, सोरखौबा मोजांबो नुगोन नङा होमबा? खानाय गुलांबाथ' मोजां नुखाया। दा बेनिखायनो मेडिसिनफोरखौ इउज खालामनोबो गोनां। दा आङो गोबाव समनिफ्राय इउज खालामबोदों। दा माने आंनिया आङो अनेक बिजियाव थानाय जायोना, बिनि थाखायनो आङो रेगुलारलि होनो मोना। दा बे जाहोनाव एसेबां माने इमप्रुभ जाद्रायाखै आरोखि, होमबाबो जादों एसे एनै। माने नैबेहाय ओरै रज'बोदोंमोन, ओमफ्राय आं नै दा बावैसो मास मोननैयाव बिराद बिजि जानानै उन्दुनाय थिग गैया, जानाय थिग गैया, बेहाय एसे गाज्रि जाफिनदों आरोखि। ओमफ्राय इउज खालामनाय जायाखै मेडिसिनखौबो मोजाङैहाय। दा आङो बिनि थाखायनो नोंथांमोननो बे प्रडाक्टखौ खोन्थाहरनो नागिरदों। बेयो प्रमोसन भिडिअ नङा हा रायजोफोर। बे प्रडाक्टआनो जाहैबाय एडनसिडिल होननाय आरोखि, मोनसे कम्पानि दं मुम्बाइआवहाय दङ बेयो, बिराद मोजां। माने अनेक मानसिनि खानाया रिग्रथ जाफिनबाय आरोखि बेजोंहाय। दा आंनि बायदि जेनेबा आंना दंखायो हिसाबै माने ब्लेडनेस जायाखैना आंना, बे हिसाबै बेफोरबायदियाव मोजां थाब खामानि होयो आरोखि। दा मोजाङै इउज खालामनांगोन। दा आं नोंथांमोननो बे प्रडाक्टखौ दिनै सिनायथि होनो नागिरदों। दहायसो कुरियारनि थ्रुयै सफैदों। दा बेखौ आङो आनबक्सिं खालामनानै नोंथांमोननो दिन्थिनोसै हा। बिदि बक्सआव फैयो। दा नोंथांमोनहा बेखौ अर्डार खालामनो गोसोबा आङो भिडिअआवनो बिनि वेबसाइट लिंकखौ होगोन हा। बेखौ एमाजन, फ्लिपकार्ट बबाहायबा मोननाय नङा हा। आं हाखावबाय रायजोफोर माबाखौ, नैबेखौ आङो माने आनबक्सिंनिबो भिडिअ लाबोदलाबायगोन मालाबा र', दिनै जेरेखम लाबोदों नङा होमबा रायजोफोर? आङो गुबुन प्रडाक्टफोर आनबक्स खालामोबा माने अनेक अनलाइनाव प्रडाक्ट बिहरोथ' आङो, बेनिखायनो दा जाबायानो, नोंथांमोनहा नुगोन माबायदि रोखोमनि। नायदो नुबाय जानांगौ नोंथांमोनहा, नै मिना अक्सिड्रिल फेनास्ट्राइड 2.5x हा। जोबोद मोजां होननानैबो बुंजायो बे प्रडाक्टखौ, माने गोबां खामानि होयो। दा आं बेखौ इउज खालामामोनब्ला आं दिनै बेहाय माने ब्लेडनेस जासिगौमोन आरोखि, दोंसेबो थानाय नंलामोन बे खानाया। ओरैबायदि मोजां प्रडाक्ट होननानै बुंजायो। आरो नोंथाङा जुदि बायनो गोसो दंबा आङो बिनि वेबसाइट लिंकखौहाय डिसक्रिपसनावथ' आं होला, भिडिअआवनो आङो होनानै होगोन हा रायजोफोर। फुल भिडिअ आङो बिनि लिंकखौ होनानै होगोन। दा नोंथांमोनहा बे लिंकखौ गुगोलाव सार्च खालामनानै माबाबानो जाबाय आरोखि हा। नोंथांमोनहा अर्डार खालामनानै लाबानो जाबाय। बेखौ दिनावहाय खननै इउज खालामनो हायो, 1 ml खरि हा। दा खेवनानै दिन्थिनि आं माबायदि रोखोमनि फैयो बियो। 60 ml थायो नोंथांमोन।
खानायनि थाखाय बुंनो थाङोब्ला दा बेनो साबसिन मिनाक्सिडिलाव हा गोबां कम्पानिनि मिनाक्सिडिल दङ नाथाय आङो गोबां कम्पानिनि मिनाक्सिडिलखौ गोबां इउज खालामबोबाय गोबांथार थाखा फैसा लस खालामबोबाय आङो माने नाथाय मोनसेबो खामानि होआखै बेयो खिन्थु होदों दा बेनो माने जोंनि इन्डियायावहाय नाम्बार 1 बायदि जानानै दं आरोखि दा आङो प्रडाक्टखौ दिन्थिनि नोंथांमोननो मोनसे स्प्रे फैयो हा स्प्रेजोंबो स्प्रे खालामनो हायो बेनिफ्राय ड्रपार फैयो मोनसे आरो बिनिफ्राय नै बेनो प्रडाक्टआ हा 60 ml नि फैयो मोजाङानो बिनि MRP आ 933 रुपिस हा अनलि 933 रुपिस दा नोङो बेखौ अफाराव मोनगोन जुदि अर्डार खालामोबा अनेक अफार थाबाय थायो आरो बेजों लोगोसे माखासे बुस्थुफोर लाबावनांगौ जायो माने बेखौथ' आं दिनै अर्डार खालामाखै आंनाव दंखायो मोनसे बालायम होननाय बुस्थु दङ हा रायजोफोर नैबे बेखौ इउज खालामफानांगौ हा बियो नै रलार सिस्टेमानो बालायम होनो बिनि नामखौ बालायम दोनदों आरोखि रलार दा माबायाव मोनो नङा होमबा अनलाइनावहाय जोङो माबा मोनो मा होनो बेखौ डार्म रलार होननाय नङा होमबा डार्म रलारा मा निडिल थायो बेवहाय निडिला माने गिख्रंथाव जायो माने बायसान्स नोंनावहाय साइड इफेक्ट जाजानो गिनांगौ माने निडिला नोंनि बे माबायावहाय स्काल्पआव हाबोब्ला माने बेहाय मालाबा नङा माब्लाबा इनफेक्सन जाजानो गिनांगौ आरोखि बेनिखायनो नैबे बुस्थुआ साबसिन बालायमा बियो दंफांनि हा उडनि बियो बिराद मोजां बेखौ ओरै रल खालामनांगोन आरोखि ओरैहाय 10 to 15 मिनिट ओरैहाय नोङो ओरै नारखोग्रोदो बेनिफ्राय नारखोग्रोयोना मायो नोंनि गोसो आरोखि ओरैहाय अपोजिट क्रस नङा होमबा ओरै बिदि नोङो 10 मिनिटानो थोजासे आरोखि एसे प्रेसार होनांगोन ओरैहाय बेबायदि इउज खालामनो हागोन आरोखि माने बेखौ इउज खालामोबा बे बालायमखौ इउज खालामोबा ब्लाड सार्कुलेसना मोजां जायो आरोखि जे हेयार रुटआवहाय माने जे ब्लाड थैया माने खारसारनो मोननाय जायो आरोखि जोंनावहाय बाहाय माने हेयार माने खर'आवहाय माने गोबां खम बिबांनि थै माबायोना सौहैनो नागिरा मोजाङैहाय बेनि जाहोनावनो प्रटिन्सफोरखौ नांगौ बायदि मोनला बेनि थाखायनो जोंनि खानाया गुलाङो नङा होमबा माखासे निउट्रिसननि खोथा थाहैबाय निउट्रिसनाथ' बे माबायाव एडन्सिडिल कम्पानियावबो मोनो माने कर्स दङ बाहाय आं जादोंमोन आवगायहाय आं दा बे बक्सआ गैला आङो मास मोनथाम जादोंमोन मोजां बिरादनो ओमफ्राय दा आङो दस्रा माल्टिभिटामिन जानाय जायो दैलि माल्टिभिटामिन लायो आं नङाबाथ' बे दोंसेबो थानाय नंलामोन आरोखि माल्टिभिटामिन लायामोनब्ला आरो देहाफ्राबो मोजां जायो दा नैबे बुस्थुखौ मिनाक्सिडिल फेनास्ट्राइडखौ जुदि नों इउज खालामबा दिनाव खननै खालामनो हागोन बेनिफ्राय एसे मोजां क्वालिटिनि सेम्पु इउज खालामबानो जाबाय दुगैखांनानै नोङो 10 मिनिट रलार होदो बेनि उनावहाय नैबे ड्रपारजों हो नैबे स्प्रेजोंबा जुदि स्प्रेजों होयोबा थाल मोननाय नङा नोंथाङा सरि माने स्प्रेजों होयोब्ला ओरैबायदि जायो माने खानाय थायो नङा होमबा एसेबाबो खानाया गोजौनिखौ बिराद गाज्रि नुहुरबायलै रायजोफोर आंना कालाराबो मोजां नङाना बेक साइडआ आंना बेनिखायनो ब्राइटनेस बारा जायो स्प्रेजों होयोबा माने खानाय सायाव थानाय जायो ओरैहाय ना दा नोङो नैबे ड्रपारजों आं साजेसन खालामगोन ड्रपारजों होयोबा डाइरेक्ट स्काल्पआव सहैयो बेनिफ्राय बेखौहाय आरामै फुनलादो ओरैहाय खालामनानै जेबो फुननो नांला नोङो उन्दुनायनि सिगां माने खमावबो नोङो उन्दुनायसै समाव दाहो आरोखि मानो होनना बुङोबा नङाबा बे गान्दआव नांजोबगोन नङाबा वेस्ट जागोन फुङाव होयोबा साबसिन बेलासिफ्राव एसे थाब हो जोंनावथ' गामिफ्राव थानायावहाय थाब माबायो नङा होमबा रेस्ट लायो बेलासिफ्राव थाब दुगैनानै बेलासियावनो जोंना रेस्ट लायो दा जोङो बाहेरायाव थानाय हिसाबै जोङो डिउटि मावो हिसाबै जोङो 9टा 10टा जाला फैयो होमबा बेफोरबायदियाव उन्दुनाय टाइम जाहैखायो इउज खालामनायाव उसुबिदा जायो आरोखि दा फुङावबा साबसिन बेखौ फुं मोना खननै इउज खालामबा बिराद थाब रिजाल्ट मोनगोन नोङो मिथिबाय रायजोफोर दा जोबोद मोजां दा मिजिंथियो नोंथांमोनहा बे भिडिअखौ मोजां मोनदों जानांगौ जायफोरा आंनि बायदि माने खानाय गुजानायफोर दङ नोंथांमोनहा बे प्रडाक्टखौ इउज खालामनो हागोन नोंथांमोननो आङो डिसप्लेयावहाय होगोन हो बेनि वेबसाइटखौ नोंथांमोनहा बेखौ नायनानै स्क्रिनशट लानानै गुगोलाव सार्च खालामबानो जाबाय बेनिफ्राय रेजिस्टार खालामदो आइडि माबा रेजिस्टार खालामनानै अर्डार खालामनो हागोन आरोखि केस अन डिलिभारिबो जायो बेनिफ्राय बियो माबाबो जागोन डाइरेक्ट
पेमेन्टबो खालामनो हायो नों कैश अन डिलिभारि लानोबो हायो दा 60 ml फैयो एडेनसिडिल फेनास्ट्राइड 2.5x हा जोबोद मोजां प्रडाक्ट बेयो रायजोफोर दा आङो दिनै खोन्थाहरबाय आङो सिगाङावहाय शर्ट्स भिडिअबो होदोंमोन बै टेब्लेटनि फारसे नोंथांमोनहा बेखौ नायोब्ला नुगोन आं टेब्लेटखौ दिन्थिदोंमोन ओरैनो आनबक्स खालामनाय दा बेजों लोगोसे आरो मोनसे फैबावो नोंथांमोन आं बेखौ खोन्थाहरनो बावदों नैबेहाय मोननै केपसुल्स फैयो हा बेखौ नोंथांमोनहा कनफिउस जागोन बे केपसुलखौ खेवनानै अपेन खालामनानै बे सिङाव सोनानै बेखौ चेक खालामनांगोन मोजांनो मिथिबाय मोजां चेक खालामनानै उनावहाय इउज खालामनांगोन आरोखि खेबसेनो मोननैखौबो खेवनानै बेनि सिङावहाय जे मेडिसिन दं बेखौ बे बथल सिङाव सोनानै बेखौ मोजां चेक खालामदो मिक्स खालामनानै उनावहाय नेक्स्ट डेनिफ्राय इउज खालामबानो जाबाय आरोखि जोबोद मोजां दा मिजिंथियो नोंथांमोनहा बे भिडिअखौ मोजां मोनदों जानांगौ आरो आङो नांगौब्ला नोंथांमोननो बेनि फारसे मोनसे मोजाङै भिडिअ लाबोफिनगोन दा दिनै बेखिनियानो लोगोफोर थेंक इउ बाय टेक केयार